बरायफिनलायबाय रायजोफोर। फिन खेबसे बयखौबो चेनेलाव इन्टारेस्टिं आपडेट लानानै फिन खेबसे चेनेलाव फैफिनबावनाय जालायबाय। थ' जोङो बयबो नेनानै दङमोन, केन्डिडेटफोरखौबो मोनजोबनो हाखाबाय आरो नमिनेसनाबो दिनै साबमिट जाबाय आरो जोङो गाजा गोमजायै बरायनायबो नुनो मोनबाय आरो बेबायदिनो बेंक पार्टि दामलायनानै जोङो मोसानायफोरबो जोङो नुनो मोनबाय ना। बिराद इन्टारेस्टिं एबार एकदम माने गाजा गोमजाथार आरोना। नाथाय माखासे मानिया माने दुखु मोनबाय, जोङो एसे दावराव दावसि जालांनायबो नुनो मोनदोंना। बेबायदिनो जाखासिगोन बियो, पलिटिक्सआवथ' आरो थाखासिगोन, नङा होमबा? दा जोङो नुनो मोनगोन उननि समावहाय ना। थ' आपडेट्सफोर जोङो मोनलांबाय थागोन आरो दलनि गेजेरावनो दुखु मोनलायनायाथ' आरो बियो थाखागोन, नङा होनबा? दा दिनै नमिनेसननि दिन आरो बे नमिनेसननि दिनावहाय जोङो गोबांथार भिर जानायफोरखौ नुनो मोनदों, लामाफोराबो ब्लक जागुलायदों आरोना। थ' एसे आङो भिडिअ क्लिप्स लानानै फैदों आरो जोङो गाजा गोमजायै केन्डिडेटफोरखौहाय बरायनायखौ नुनो मोनबाय आरो इउपिपिएलनिथिंबो खम नङा, बिपिएफनिथिंबो खम नङा, जेथिंबो खम नङा। बिपिएफ माने दा बिजेपियानो, नङा होमबा? थ' जेथिंबो खम नङा आरोना। दा जे नहक, जेननाय देरहानायाथ' आरो थाखागोन गेमाव ना। जोङो फैबाय थानाय दिनफोरावहाय जोङो मिथिनो मोनसिगोन आरोना, सोर देरहायो सोर देरहाया। दा जिये नहक, जेननाय देरहानाया थासिगोन, देरहाथोंसै आरो थाबैनो एसे पावारफोराबो फैथोंसै ना। थ' बेबायदिनो मावनो गोनां खामानिफोरखौ सरकारा मावलांबाय थाथोंसै आरो रायजो राजाफ्राबो जायखौ सापर्ट खालामनांगौ बेखौनो खालामसिगोन। थ' नङाब्लाथ' आरो आसनिबो मोननाय नङा, जेबो मोननाय नङा ना। थ' निस्सय जोङो सम फैनायजों लोगोसे आपडेट्सफोर मोनलांबाय थानो हागोन। दा एसे भिडिअ क्लिप्स लानानै फैदों, बेखौनो होलांदिनि आरोना। थ' दिनै बिराद गेदारिं एकदम, आंबो एसे ओंखारलांदोंमोन, थ' एसे भिडिअ क्लिप्सखौ लागायनानै होलांदिनि। ৰাইজক মানে মই মানে যেনেকৈ সেৱা কৰাৰ উদ্দেশ্য মোক দিছে, তেনেকৈ সেৱা কৰি যাম। আপোনাক বিপিএফে চাপোৰ্ট দিছে, বিপিএফৰ নেতা কৰ্মীও আছে। চব মোৰ লগত বিপিএফৰো আছে, গোটেই এজিপিৰো আছে। গতিকে মই ভাবো বিজেপি, বিপিএফ, এজিপি এক হোৱাৰ পিছত তামোলপুৰৰ আৰু একো নাই, নাথাকে আৰু। প্ৰমোদ বড়োৱে মনোনয়ন দাখিল কৰিলে, প্ৰমোদ বড়োৱে। না, প্ৰমোদ বড়োই অকলে আহি পেলাই দাখিল কৰিছে গাড়ী দি আহি। মোৰ লগত ৰাইজ আছে, মই পাব্লিকৰ মানুহ, গতিকে পাব্লিকৰ লগতে আহিছে। इउपिपिएल हान्जानिफ्राय दिनै क'क्राझाराव जोंहा 4, चिराङाव, बाक्सायाव आरो लोगोसे तामुलपुर आरो दायो उदालगुरियाव जोंनि सासे लाइमोन दैदेनगिरि, बर' हारिनि सासे गोख्रों दैदेनगिरि दिपेन बर' बिथाङा गावनि।